थानोसै आरो बेलेबा बोसोर जाबाय लाइफआव थानो मोनाखै। हेलौ हाय बहुत दिननि उनाव फैदोंलै फैनोसै खोमा दंखायो रावबो गैया एमबियाबो गैला आंना जोबथारसिगोन 23निल' नांना दं। नोंनिखौ नायगोन आं जोबबा हेलौ हाय दसे आधा घन्टा सिंगल बड' वाइटि हाय आब' होनदों हाय आगै मा खबर मा खबर दिनैसो फैदों आंबो होनलाय गोबाव मोजां औ आंहाबो मोजां दे आगै ओमफ्राय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आरो ना खोमसि सिंदों मा रावबो फैयाखैस' आलु कबि सोमोन औ नंगौ नामा आगै रावबो गैया संफैथाराखै एबि लकेल ट्रेभेल लाइक खालामबाय फ्रेन्ड होनदों औ थेंक इउ स' माच आरो ना लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर अननानै खोन्थाहरदो र' माबा खालामना होनि मबाइलाबो थासै जादों सिंगोल बड' नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो आबौ जोंहा गोबांमोन आरोना अमा बेदरबो ओमफ्राय दाउबोमोन आरोना ओमफ्राय नाबोमोन ओमफ्राय जों न'आव जायाखै आरोना बेलेगनियावसो जादों जाला आंना मबाइला टाच जायाखै एबि लकेल ट्रेभेल खबर बिदिनो गेजेरावनो नंगौ नामा ओमफ्राय मा ओंख्रि जाखो एबि लकेल ट्रेभेल अननानै खोन्थाहरदो आरो ना एबि लकेल ट्रेभेल टमेट' ना नोंस्रालाय जोंहा दाउबो अमाबोमोन आरोना जों बेलेगनावसो जादों न'आव जायाखै आलासि जानो फैदों नालाय जों आलासि जानो दंफैयो आरोना आइमोननाव आं थांजोबदों र' रावबो फैथाराखैसं थांजोब्बाय
सानामोन नों दिनै ट्रेन नायथां आंबो नायहैनोसै ट्रेन बार थांसै आं खोमसिथारियाव ट्रेन नायहैनि आं जोंहा आइमोननावसो दंफैयो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा आइ लाहानि न'आ ट्रेन खाथियाव नालाय ट्रेन फैबाय थायो ट्रेनानो फैदां आंबो थांनि ट्रेन नायनो गावलुम लुम जना दं थांबाय आलासिया थांबाय खामाखै लानाङा दे बाल जालायो नामा भिडिअ खालामजोबगोन आं नोंसोरखौ सिख्लाफोर सानै जना दङ नै सिख्लाफोर नायनोबा नै सिख्लाफोर खोनाया सेलफिसो खालामो नामा सेलफि माने आं लाइफआवसो दं दायो खोमसिसो जादों न'खैथिबो खोमसि सान्दुं गैला खोमसिसो जाबाय लाइफआव इनिफ्राय सिनायजोबनाय दोङो जोंखौ मोजांसो दुखुथिया जिबन खोमसि जाजोब्बाय इथिबो नुला नै साइडआव जौ नोंसोरदि खिथिना हरनि र' नोंसोर खिथिना हरनि र' रावबो गैया मानसिफोरानो फैखायाखै सोर अबावबा थांदों खोमा लाइफआव मानसिया बुंजाखायो रिजु दैमारि मा जायगा फ्रेन्ड औ हरिसिंगायाव अबाव देउलगुरि पदश्री मोसाहारि हाय आब' मा खालामदों औ आङो ट्रेनालियाव जना दङ नै देन्जारखा ट्रेनालियाव जना दङ आङो ट्रेनबो फैसिगोनसो दा ट्रेन फैबा खिथिबावगोनसो आं हाय रिजु दैमारि मा खबर आंनि नामदोनो एखे एखे दं मा ओंख्रि जाखो नोंसोरलाय मा मैगं जाखो दालिमोन ओमफ्राय दावदै एवनाय अन्जना बर' मा खबर आब' सना आंहा मोजां आलासिसो जानो दंफैयो आलासि जाना दंफैयो रिजु दैमारि मोजां दे नोंहालाय आंहाबो दंथ'यो दे मोजाङानो दे मा जादोंलै मा जादोंलै ना मा होनदो जादोंलै बुजियासैहां मा खबर आगै देरासार पदश्री मोसाहारि बहा आलासि जाहैदों आब' आङो ना हरिसिंगायाव दंफैयो आइमोननाव आरो ना जोंहा आइमोननि न'आ र' गाबोन खिथिगोन आं भिडिअ बानायनानै बायला जिला न'खौ मागोनि आलासि जानो फैदों आं मैयानि भिडिअखौ होबाय नाय जल्दि गावसोरबो सेयार खालामथारा खोमा वाट्सएपाव सेयार खालामै हो खेबसे मालाबा गोबावदो खेबसे आरो সোনাক্ষীৰ অসুখ হৈ আছে গল বিষোৱা কিবা হৈছে তাৰ শুনছি টাইপৰ সেইকাৰণে নিয়া নাই মই স্কুলতো নিবা পাৰা ट्रेनाबो दाबो फैला आं खिथिनो हागौमोनलाय ट्रेनखौ आरो खननायाबो जाखायाखै हेलौ आगैमोन मागोनि आलासि जानो थाङाखै नामा रावबो खोमा नायो गोबा दागनाङो खाथियाव थांनो नागिरदों आरो बिराद हामा दागनाङो नांथ'ला होनलाय गावनिया गोसोम नालाय गोसोम जदो आलियाव दाग नांखायो
मोनगोन मोननायालाय लेथ्रा सारायफोरा ट्रेन गाबदो मा माबा बनायनायलाय पप बनायनायलाय आंनिखौ दाखालि लानायफोरा होबायना होआखै इ खानसे सिगाङावनो थांबाय मोखौफोरा इनि जालांदों सिगांनि मोनसेयाव आं इयावनो प्लास होगोन सानदों इयाव होफाया इ मियानि दाखालिनि जथ' दे दे मोसौआ दे माबा जि जालांगोन दे सखनांगोन मोनासोबाय आथिं सुवाबजोब्बाय आंहाथ' गोजांनाया गुसु थान्दा बोथोरानो सानफ्रोमबो खुवा खोबबाय थानानै थान्दा जादो खेलायलाय उन्दुदों नामा उन्दुदो गुसुसो बांसिन इयाव बार नांनाया गोजांदो बार गुसु गुसु बारदो नों गोजांदो गोजांगोनथ' आरो इयाव बार बांसिनसो बारदोना गुसु मा जाजोबखो मा जादोंथाय ट्रेन फैनायबा खिथि हरगौमोन होनदां ट्रेनानो फैयाखै दाबो रिजु दैमारि लिंहरलायबाय थाबाय मोसौ लायनि आं फेन दे जेबो नङा थेंकिउ स माच आरोना रिजु दैमारि दसे समब्लाबो आंनि लाइफ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय पदस्रि मोसाहारि नोंजों थाफा नायफा आलासिफोर नामा आब' औ माबानि गामिनि आरोना जोंहा आइमोननि न' खाथिनि रिजु दैमारि बायथ' औ दे थेंकिउ स माच रिजु दैमारि गोजांसोनाय मोनदोंना माबा एफा गिदिर मानसिया गोजाङो आंसो बांसिन गोजाङो खोमा हराव आरो थान्दा जाखादो बोथोरा इनै दे बहा थांनाय इयाव आब' लानाव दे देरबायानो सिख्ला देरबाय परिखा जासिगोन दे आयं बोराया मोजाङै दंबा दे आयं बोराया आयं बोरायखो होनदो बुरैखो मोनखादो ओं बैनाय बैनायानो होनलाय मनजुलि ब्रह्म हाय होनहरदो हाय मनजुलि मा खबर मागोनि आलासि जानो फैदो बुंनायफोरानो जायालै आंना पदस्रि मोसाहारि आं मार्केटाव थांनि दा फैफिनगोन आं नों थाथ'दो औ दे थेंकिउ स माच पदस्रि बारसो बारदो स्रु स्रु आंबो ओरैनो दसे आरोना ओरैनो मा खालामगोन होननानै गोबावबो जाबाय नालाय लाइफआव ओरैनो दसेल'सो फैदो आंबो दसेल' थागोन दे मोनाबायबो नालाय खामानि थायो दे थां 4:30 जाबायानो गुसु जासिनदोसो दायो खुवा खोबसिनदो सानसे सान्दुं गैया सानथाम सानब्रैयानो जाबाय खोमा ना जों फैनायनिफ्रायनो सानथाम सानब्रैसोआनो जाबाय मनजुलि हेपि मागो दमासि थेंकिउ स माच नोंनिसिमबो हेपि मागोआबा जोबलाय लांबायना नोंसोरलाय मा गोथैसो बावनाया माबा गय दंफां गरायावसो बावदों जागायानो गैया सिथ्लायावलाय सिथ्लायाव बावाखै सिथ्लाया फिसा नालाय सिथ्लायावसो बावोमोन ना नोंसा इथिं बारला बारसिना इथिं बावदो गामसा गांसा मोनाखै थांनो आथुर इबो गारियाव थांखागोन नालाय खालि ट्रेनाव थांनो आथुरखाय बावसिन बावनाल' गालांदो सिगां मोजां बावोमोन ना फारसेनिफ्राय दायो थाथेरनो मोना आरो खासेयाबो बेमारि सोर दादाखो होनदो इयो कारेन्ट खुन्थासो कारेन्ट खुन्थानि कारेन्टनि खारसिगोन आरो ना ट्रेनाबो सब कारेन्टजों खारजोबसिगोन मनजुलि ब्रह्म साइटेन सेराव दं नामा आं ट्रेनाव जनानै दङ आरोना न' खाथियावनो माने आइमोनना न' जिङावनो आरोना आलि जिङावनो
ट्रेन फैदो ना अबेयावसो गाबदो मबाइलावसो गाबदो खोथियाखौनो जागायखाबाय नालाय खोथिया थांसिगोन ट्रेन आलिखौनो लानोसै आं गान खननायखौनो जेव सायस्लायथारा खोनो हायो रावबो खनफैया नालाय लासै लासैनो ट्रेन आलि ओमफ्राय जोंहा आइ लाहानि न'आ ह नैबेथिं गाबोन दिन्थिगोन र' आं भिडिअ बानायनानै ओमफ्राय ओइथि स्टेसन दं स्टेसना बारा गोजान नङा आरो खाथियावनो आं राननायखौथ' मोखां नुथारदो खोमा नुआलाय मा जानो लेट दानला दानलिसो जोबदों आं क्रप खालामना होनांगौमोन आंनिखौ नुस्लाबाखै दे गाबोन बानायाबा जायाना गैला बेखौ आरो गुसु खालामनांगोन ना सोलायनानै जायो आंना दा साननैसो एमबियाबो 1.5 जिबिनि बारा नायजाबाय दंलै मा देरजिबि मा 1.5 जिबिनि बारा थांबाय दं होनदो साननैसो नङाबा 1.5 जिबिल' नायजायोना मा जोबसिगोन बारा माने बोरै माबानो हादों नोंलाय हो बोरै बारा माबाखो जोबांबा बाराबो नायजायोना खायसे मालाबा थालांनायफोरा नायजायो खोमा मालाबादि 1 जिबिबो थाङाना मोनसेल' लाइन जायोना थाथ'दो बाबु गाबबाय बारा औ थांगोन दे थेंक बेसेबां इउ स' इसोरो माच आरोना सानसेयाव मनजुलि हो बेसेबां इसोरो सानसेयाव 1.5 जिबि बे नों ओमफ्राय लिमिटआ जोबबाबो ओमफ्राय आरो नायजाबावदों माने मालाबादि 1 जिबिबो थाङा नालाय ओंखायनो नायजादो खोमा सोरां मोनफैसिगोनलै मबाइल नायनानै नायनानैनो सोरथो गोलांबाय थायाबानो जाबाय लाइभआव फैनानै लाइभ स्पट ट्रेन आलियाव ट्रेन फैबा अरजाया सोरहानि न' बनायदों ओमफ्राय फिथाखौलाय सोरहानि न'आव मिक्सार बनायदों खालामजोबदो नोंहानिबो ससे दं आनैनिबो दं आदैनिबो दं जेबि बड' हेल' आब' बहाबाफोर थांनायदों नामा आब' नोंसोर कयदिन फैगोन ना नैयाव औ आगै आङो आइमोननावसो दंफैयो आरोना हरिसिंगायाव आलासि जानो फैदों ओमफ्राय मा खबर आगै जेबि बड' मागोनि सोर आलासि लटारि जानो फानदों फैदों नोंलाय हो सोर लटारि आमाइ बायनापारानि बेसेबां गांसेयावलाय मोनसे 50 थाखानि मोनसे 100नि जोंहा गांनै लाखिदो जे बड' ए 23 तारिख 25 तारिखआव खोमा मोखांखौ लायाखै दे आं नों लानाङा होनाखै नङाबा सिनायनायब्रा आमुखा होननायनि